Hello my testing गासैखौबो आं आंनि जायनिखि आंनि भिडिअखौ दा बा आंनि YouTube चेनेलखौ जायनिखि साबस्क्राइब खालामदों बा बिथां जा साबस्क्राइब खालामनाय दं बिथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जायनिखि गोदानै नायदों बिसोरबो जाहाथे आंनि भिडिअखौ जायनिखि साबस्क्राइब खालामगोन होननानै सानदों बिथांखौबो आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जायनिखि आंनि भिडिअखौ बा भिउवार्स बा बिथांमोना जाहाथे भिडिअखौ नायदों बिथांमोनखौबो आं जोबोद आंनि सिबिनाय आरो आंनि खुलुमनायजों गेजेरजों आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय हाय गाइस बयखौबो खुलुमबाय बयबो मोजाङै दङ होननानै आं आसा खालामबाय वेलकाम टु गिरदार बर इउटुब चेनेल आं दिनै दिनै मंगलबार दा 10टा 10:30 जाबायनो 10:20 नामा जादों ओमफ्राय आंहा गुबुनबो जाबाय थांनाया दा जोंनिनो बाथौ थानसालियाव दिनै मंगलबार बेयाव थांगोन होननानै सानदों ओमफ्राय दा आं भिडिअखौ लामाया इमान गोबावबो जाबाय ओमफ्राय दा थांबाय थानायखौ दिन्थिनाय जायागोन मोनहैनायखौ ओमफ्राय दिन्थिनोसै ओमफ्राय आं साइकेल लानानै थांसै आंनि साइकेला बुलेट साइकेल खेलाबाय ओमफ्राय साइकेलखौबो आं मोननो हाया खिन्थु दै बुलेट दा थांबाय थादों गाखोबाय साइकेलाव ओंखारबाय टाटा बाय बाय सफैबाय थानसालियाव ओमफ्राय साइकेलखौ दोनबाय आंनि स्कुटि बा बुलेट दा थांसै दा गोबाव जाबाय बिराद मेंनाबो फैदों बिराद स्पिडआव फैदों ना साइकेल सालायनानै साइकेलखौबो मोननो हाया जि गोजौना साइकेलाबो दा हामनोसै खुलुमनोसै दा जाबाय ओमफ्राय र' खुलुमखांबाय ओमफ्राय दा जोंनि बे थानसालियाव मानसिबो बांद्राय ओमफ्राय फैयाखै फैनाया ओंथियानो मानि थाखाय फैयाखै बेनि ओंथिया जाबाय ओमफ्राय लकडाउननि थाखाय मानसिफोरा बा जमा बा बिदिनो एसे गेजेरजों बिदि फैनो हाया बिदि घेराव जायोब्ला ओमफ्राय कर'ना भाइरासनि थाखायबो बेनि थाखायबो गिनो गोनां बिनिखाय एसे सांग्रांथि जानो नांगौ ओमफ्राय दा जों मा बुंनोसै दा जों एसे ओमफ्राय बिदिनो जोंनि अरायथाय दिउरि आरो बिथिं दिउसि ओमफ्राय बिदि जों बिदिनो एसे 7-10 जन बिदि जों ओमफ्राय मन्दिरखौ बे थानसालिखौ बिदिनो आलारि बाथि फोजोंनानै जों लांबाय थादों मानो होनोब्ला जोंनि लकडाउननि थाखाय मानसिफोरा गासैबो फैनो हाया बिनि थाखाय दा कर'ना भाइरासनि थाखायबो गिनो गोनां बिनि थाखायनो जों बिदिनो जों खालामनानै ओमफ्राय जोंनि थानसालिखौ अराय आलारि बाथि फोजोंनानै जों लांबाय जोंनि बे नेहाथारिया जोबोद सेरजा दामनो रोङो बे जोबोद नायनानै रोङो आरो नामा बे जोंनि गाहाय मा बुङो आंबो बे नेहाथारि ओमफ्राय बे बारग' नेहाथारि
ओमफ्राय बिदिनो मेन गुदियाव थानायफोरा बिदिनो फैनानै जों बे थानसालिखौ लकडाउननि थाखाय जों आलारि बाथि फोजोंनानै जों बे थानसालिखौ जों लांबाय थादों ओमफ्राय बे जोंनि अरायथार दिउरि बे जोंनि खुलागुरिया फोथार बे बाथौ थानसालिनि बे अरायथार दिउरि बे आरो थिं दं जोंनि बेखौ मा बुङो गाहाय दिउरि न बे जोंनि गाहाय दिउरि ओमफ्राय जों बे अराय दिउरि आरो जोंनि बे गसंबाय थादों बे जोंनि बे थानसालिनि बे मा बुङो बेखौ भरालि ना मा बुङो आरो बे भान्डारि बेनि रां रुफा जोंनि बे थानसालियाव जिखिनि रां रुफा रांगिरि बे रांगिरि जोंनि खाथियाव थांसै गोजाननिफ्राय सिनाय मोनाखै खाथियाव थांसै जोंनि बे रांगिरि नामा जोंनि बे थानसालिनि बे आफादगिरि नै बिदिनो जों मेन बुदियाव थानायफोरा जों बिदिनो बेयाव फैनानै मंगलबार प्रत्येक मंगलबार बे थानसालिखौ जों लकडाउननि थाखाय जों गासैबो मानसिफोरा फैनो हायाना बिनि थाखाय जों बिदिनो बे थानसालिनि अराय बे मा बुङो आलारि बाथि जों फोजोंनानै जों लांबाय थादों माबाफोर जुदि जोंनि गेना गोरोन्थि जादोंब्ला गासैनिफ्रायनो जों आं माने निमाहा बिहरनाय थाबाय मानसिनि गेना गोरोन्थि जाया बुंनो हाया खिन्थु जाखायो गोरोन्थि जायोब्लासो जों मोजां लामायाव जों आवगायनो हागोन जुदि गोरोन्थि जायालासिनो जों जुदि थांबाय थायोब्ला माब्लाबाबो जों मोजां लामायाव जों थांनो हाया लोगोफोर आं बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय हेल' माइ टेस्टिं खुलुमबाय लोगोफोर गोजोन्थों